नोंथांमोननिसिम गोदान मोनसे भिडिअ गासिबो बरायहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ। दिनै ओमफ्राय बे भिडिअसखौ नोंथांमोना जोबजासे नायलांगोन। भिडिअआ बोरै जायो बिदिबा नायलांबाय थादो। फाइनेलि माने आङो बरमानि हाथायाव फैदों आरोना बिब'मोनजों। हाबा जानायनिफ्रायनो आङो बरमानि हाथायाव फैयाखैमोन आरोना। फाइनेलि दिनैसो बिब'मोनजों फैबाय आरोना। बिदिबा भिडिअआव मा मा नुयो नोंथांमोनखौ नायलांबाय थागोन होननानै आसा खालामनाय थाबाय। आंबो नाजानोसै बोरै देखायलांनो हायो बिदिबा नायलांबाय थादो। न'आव मैगं लांनो थाखाय मैगं बायबाय आरोना जों दा। बेनिफ्राय मा मा मैगं बायो आं बेखौ देखायलायला आरोना। ओरैनो लानायखिनिखौ लानोसै, नोंथांमोननो देखायलायला आरोना मा मा मैगं लादो। नै हाथाया जा गिदिर जायो आरोना। आं माने सिगां आगोलाव फैफेरदोबाबो माने बिदि हाथायाव फैफेरखायामोन नालाय ओरै। बिब'आ अमा बेदर लायोना आरोना, दा अमा बेदर लाबाय आरो जोङो। बेनिफ्राय आं भिडिअखौ मोजां खालामनो हाला गाइसमोन, माने आखायाव जा मैगं थाइगं लाबाय आरो आङो। मार बिजि जाबाय आखाया आंना। ओमफ्राय एसे ओरैनो देखायनो नाजानोसै। आदैखौ नायनानै लाबानो जाबाय। नै बिथिं ना फानदों आरो गाइसमोन, जा साफा साफा ना फानदों। बेनिफ्राय आं माथो खालामबावनो, भिडिअखौ मोजां लानो हाला आरोना। बेखिनि ससेखौनो लाबाय। सिंगिनाया जा साफा साफामोन गाइसमोन। एबार फैबाय जोङो माने गस्ला दखानथिं आरो। बिनानावा माने गस्ला लायोनो, बे मा गस्ला लानाय जायो लाथोंसै आरोना। ओमफ्राय जोङो बेथिं फैबाय दा। ओमफ्राय दख'ना दखानथिं थाङाखै आरोना, माने जों दख'ना लानो होननानै फैयाखै आरोना। माने हाथाय खालामनो होननासो फैखादों नालाय, मैगं थाइगंनिसो आरोना जोंनिया। बेनिफ्राय नै जा साफा साफा गस्ला लादों आरोना। बायनो गोसोमोन नाथाय फैसाफोरानो मिलाया आरो। हाथायखौ खालामखांबाय आरोना। बेनिफ्राय जोंहा बिब'आ माने हाबानि गिफ्ट लादों आरोना। बेनिफ्राय जों हाबबाय दा बेंकआव फैसा बहनो आरोना एसे आब'आ। बेनिफ्राय नोंथांमोना नायना लाबानो जाबाय आरोना। आं बेयावनो लाजोबनाय माला बेयावनो दङ आरोना। जास्ट न'आव थांनानै ओरैनो खुलिहैनो नाजागोन, नोंथांमोनजों शेयार खालामनो नाजागोन आरो। दा हाबफैदों माने हाथाय साफा खालामग्रा मेडिकेलाव आरो। बेनिफ्राय बेयाव दसे थानानै न'आव थांनोसै आरो। न'आव सफैबायानो। बेनिफ्राय बेयो प्रेजेन्ट। ओमफ्राय आं मा मा लाबोदों नोंथांमोनजों शेयार खालामनो नागिरदों आरोना दा। ओमफ्राय आं खुलिलायनानै देखायलायला। नैबे मैगं थाइगंखौ आं बेखौनो लानानै फैबाय। बेनिफ्राय सेन्देल जरासे लादों। बेनिफ्राय बेखिनियानो आरोना। बेयाव जाखिनि दङ आङो माने एक्सट्रा बनानै खोन्थालायला आरोना। नोंथांमोनजों भिडिअखौ बेखौनो शेयार खालामबाय आरोना। नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनसिगोन। बाय बाय।